हेलो लोगोफोर नै जोंना दिनै शुटिं स्टार्ट जालायबाय गोदान मोनसे देमस्रि मिउजिक भिडिअ फैलायसिगोन नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन जोंहा दिनै शुटिं दङ जों दा रंगियानिफ्राय डाइरेक्ट थांनोसै तामुलपुराव सानैसो लोगोफोर दङ बिसोरखौ पिकआप खालामनानै डाइरेक्ट बगाजुलि थांनोसै लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं जा एसे हायो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थानोसै जोंनि शुटिं ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोंना नै जिरायना दङ गारियाव जों थांनोसै दा दायो जानो थाखाय जों बयलार मासे लांफानोसै नै लोगोफोर बयलार जाहोगोन दिनै एक्ट्रिसफोरनो सेलायना हरलायलायनाङा दे नोंसोर प्लास्टिकआवल' सोना हर बिदि सोना हरबानो जागोन ट्रेन फैलायबायलै लोगोफोर नै दसे नेथ' नांलायबाय जोङो ओरैनो लेट जाखादो आरो लेट जाबावबाय लोगोफोर नै उपाय गैया दिनै एसे गोबावानो जाबाय फैयै फैयै तामुलपुर सफैबाय लोगोफोर जों दा तामुलपुराव एसे बाजार खालामनोसै बाजार तामुलपुर बाजार जों एसे बाजार खालामनो लागा दङ इयाव बाजार खालामनोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांनोसै लोगोफोर बगाजुलि सफैलायबाय लोगोफोर जों दा तामुलपुर टाउन जों दा दंफैयो लोगोफोर तामुलपुराव अमा बेदर लानोसै अमा बेदर लानो हाबबाय नैबे दखानाव लोगोफोर नै बेसालि लादे गुब्बा लाबोखादो दे बगाजुलि मोनहैथारसिगोन लोगोफोर जों दा थांगासिनो लामाखौ नायदो बिराद साफा जों दा मोनसे स्टेसनारि दखानाव देलायनाय माल लानो होननानै हाबफैबाय लोगोफोरनि नायदो जिमान साफा दखाना गासैबो सिख्लाफोरनि देलायनाय मोनो जों लाबाय जोंनो नांनायखौ जोङो मोननैसो बुस्थु लाबाय बेयाव लोगोसे दा जोंना दिनैनि शुटिं लकेसना लोगोफोर बगाजुलि हाजो सेराव जाफैबाय जों दिनैनि शुटिंखौ जोङो बेयावनो लानोसै बगाजुलियावनो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दा डेन्जार जायगा बगाजुलि एकदम हाग्रा खाथि दिनै खेबनै जाबाय फैनाया थेवबो एसेबां आन्दाज मोना थेवबो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थानोसै जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर फैयै फैयै सफैबाय बगाजुलि लोगोफोर हाजो सेराव बेथिं हाजो खोन्थिहरदि नोंथांमोननो एसे आङो बिथिंनो हाजोआ बिराद साफा जायगाया टावारबो दङ बै नै बेयाव बेथिं लांदां बिराद साफा एरिया जों दिनैनि शुटिं लकेसना लोगोफोर बेयावनो जों बे न'खरावनो शुटिं लागोन लोगोफोर ड्रेसफोरा जोङो बेयावनो शुटिं लागोन लोगोफोर दिनै नोंसोर हाबफै गाबज्रिदो लाखिदो साराबो बारबाय नामा बांगाल नङा आंलाय मोसौ जाग्रा बर' हौवा आंलाय नाफाम जाग्रा
YouTube. Shooting soligasiनो लोगोफोर गय बागान गेजेराव एबार बगाजुलिनि जोंना हिर'आ साइकेल सलायना फैगासिनो shooting जोबथारसिगोन लोगोफोर जोंना नै बगाजुलि हाजो सेराव shooting लाफायदों नैयाव आरो स्कुलबो दङ मा स्कुल थाय एलपि स्कुल ना माथाय इयो एलपि स्कुल सेराव shooting लागासिनो जों दा नैबेथिं हाजो जायगाफोरा बिराद साफा लांदांदांनो जोंना लास्ट shooting जोबथारसिगोन लोगोफोर लास्ट shooting लोगोफोर एबार जोंना लास्ट डान्स साइड डान्सारफोरा इनो जोंखौ फैगासिनो साइड डान्सार साननैसोनि उनाव नुनो मोनसिगोन लोगोफोर साननैसो धैर्य हमथ'दो आरो ना जोङो थाबैनो आपल'ड होगोन एलएस प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाना थाखादो लोगोफोर